नै बिथाङा जोंहा एबसु आन्दलननि फिसाला थैजादों बिथांनि न'खरा दिनैसिमबो गभर्नमेन्टनिफ्राय थाइसेबो रां मोनाखै होमब्ला नोंथांमोना जि मोनथारिफोर न'खरनो जि अनसुंथाइ होदोंमोनब्ला बिथांनि न'खरा मानो मोनासै बिथाङाबोथ' एबसु आन्दलनाव थैदों बिनि फिसालाया नोंथाङा दाख्लैनि 3 लाखखौ मोननो हानाय नामा मोनाखै आनखि आंनि न'खराव आंनि जायगायावनो सासेबो मोनाखै थांनाय 12 जुन खालि जायफोरा मुख्लंनि मुङाव जि रां अनसुंथाइ मोनबाय बे मोननायनि खेथ्रआव बिथांमोना बुंदोंमोन मा जायफोरा 1987 निफ्राय 2020 मायथाइसिम बिटिआर रेकर्डसिम बिथांमोना सरकारनिफ्राय थाइसेबो अनसुंथाइ मोनाखै बिथांमोननोसो होनाय जागोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन नाथाय बै दिनखालिनि जि लिस्ट नुबाय बिथांमोना जायबायदि मानसिखौ लिस्ट खालामदों बिथांमोना माने 4 लाख मोनखांनाय बिथांमोनखौ लिस्ट खालामनानै बिथांमोना बै दिनखालि माने मुख्लंफोरनो अनसुंथाइ राननानै होबाय नैबे समाव आं बेखौनो फोरमायगोन जायफोरा दिनैसिमावलागि मुख्लंनि मुङाव अनसुंथाइ मोनाखैमोन बिथांमोननो होगोन होननाय हिसाबै नै बिथाङा जोंहा एबसु आन्दलननि फिसाला थैजादों बिथांनि न'खरा दिनैसिमबो गभर्नमेन्टनिफ्राय थाइसेबो रां मोनाखै होमब्ला नोंथांमोना जि मोनथारिफोर न'खरनो जि अनसुंथाइ होदोंमोनब्ला बिथांनि न'खरा मानो मोनासै बिथाङाबोथ' एबसु आन्दलनाव थैदों बिनि फिसालाया बेनिखायनो जों खावलायदों फैबाय थानाय बिटिसि इलेक्सननि आगोलाव जुदि जोंनो मुख्लंफोरनि जि मोननांगौ मोनथाय जि अनसुंथाइ 5 लाख बेखौ होआब्ला जोङो नैबे हान्जाखौ नागारनानै गुबुन हान्जायाव माने जगदान जागोनखौ जोङो नैबे दिनैनि आफादनि गेजेरजों मोनसे बिथांखि लाबाय बे बिथांखि हिसाबैनो गासै बाक्सा आरो तामुलपुर जिल्ला बड'लेण्ड मुख्लंआरि न'खर आफादा नैबे हान्जाखौ नागारनानै जों गुबुन हान्जा थांनायनि थि खालामबाय बेनोसै बिथांमोना जोंखौ थारमाने बिधुबाबो जाबाय बिधुबायावबो जेबो होआसै दा आरो इमान बोसोर जाबाय बे बोसोरावबो जों मार्चासाव हाबनानैबो ग्रुप मोनसे दाबाय हारसिं थाबायनायावबो जोंनो सिगांनि एसे मोननायखौबो बिनिफ्रायनो सिरि थाबाय दा आरो किसुमानफोरा मोननायानो मोनबाय थादों जों दिनैसिम थाइसेबो मोननायानो जायाखै होमबा जों इसेबां खस्थ' खालामबोनाय इसेबां माबा खालामबोनाया जोंहा फुरथि खालामबोनाया जोंहा होमबा नामानो गैला दा जोंहा आन्दलन समावबो हौवाफोरनि आन्दलन खालामबोनाय समावबो जों बेसेबां फुरथि खालामबोदों बेफोर थैजानायनि दुखु निदान मेगन मोदै जों दा दासिमबो जोङो भुगिनानै दङ जोंनि फिसा फिसौफ्रा दिनैसिमबो जेबो मोनाखै फरायनाय लिरनाय आलाय सिलाय जानानै सोरबा थैजादों सोरहाबा बायदिसिना जालांदों जोंफोरनि फिसायाबो दासिमबो जेबो मोनाखै साख्रि होगोन होननायाबो साख्रिनिबो दिनैसिम जेबो गैया आरो बिमाफोरनि बिधुबा जानायनिबो जेबो गैया जोंनि अनसुंथायाबो दिनैसिम मोनगोन दिनैसिमबो थाइसेबो गैया सरकारा जिहेतु 5 लाख थाखा होनो होननाय घोषणा होदोंमोन जों 5 लाख थाखासो मोननांगौमोन 3 लाख थाखा बबेनिफ्राय मोनखो मानो मोनखो 3 लाखखौ 5 लाख होनांगौमोन बेखौसो जों दा सोंनांगौआ बेनो जे 5 लाखनि जायगायाव मानो 3 लाखल' होखो आरोथ' जायफोर मोननांगौमोन बिसोरथ' बिदि मोनाखै माबोरैहाय बिसोर खैजोन मादों मोनखो आरो माखासेया बोरै बाद गोलैखो बे साख्रि बेलायावबोथ' माखासे साख्रिनि एप्लिकेसन होदों आरो थाखा अनसुंथाइनिबो होदोंमोन दा अनसुंथाइखौ नै दाबोथ' नै दा 5 लाखआव 3 लाखसो होबाय आरो साख्रियाथ' दा मोननायनि जोङो जेबो खबरखौ मोनाखै दाबो जोंनि न'खरफ्राव मोनाखैनो होमब्ला बेफोरखौ माला होगोन लाखौ मोनाखै जोङो ओमफ्राय बे साख्रिखौबो मोनाखै दाबो बे रांखौ बे जितु एसकेसियाखौ जुदि जोङो बे निर्बाचननि आगोल जुदि मोनाब्ला जोङो गासैबो जेसेबां जोंनि हान्जा एस'सियेसननि जेसेबां सोद्रोमा दङ न'खर परियाल दङ जों गासैबो जों मोनसे मन'नित हिसाबै जों मोनसे गुबुन माबायाव दलाव जोङो साबमिट होगोन आरो बेबायदि जों भटआव माबा खालामगोन बेबायदि थाबैनो जुदि बे इलेक्सननि आगोल जुदि जोंनि बे बेबस्था मोननायनि बेबस्थाखौ खालामना होआब्ला नङाबा जोङो बबेबा फारसेयाव बेलेग बेबस्था लानाय जागोन बेखौ दा जोंनि माखासेया खायसेखौ जों मिथिनो मथे मोनथारिनो होदों होनना बुंदों नाथाय मोनथारियासो मोनदों मोनबाय थानायासो मोनदों मोनथारिया मोनाखैनो जेने नै बिथाङा दा गरसेबो मोनाखै बिथाङा दासिमबो मोनाखै गरसेबो मोनाखै आरो जुदि बिथाङा जुदि 3 लाख थाखाखौ दाख्लै मोनोमोनब्ला जों होमबा मोनथारियाव मोनदों होननानै जों सायख'नो हागौमोन नाथाय दिनै मोनथारिफ्रा मोनाखै मोननायासो मोनगासिनो दङ दा बे खेथ्रआव मानो बिदि जाखो आरो जोंनि बे बाथ्राखौ जोंनि एस'सियेसननि हन्थानि हन्थाजों जरित लानानैसो बे रांखौ होनायनि बेबस्था खालामनांगौमोन आरो होयियाव दिनै जोङो दुखु नांदों
मानो जोंनि हन्थाखौ मानो लोब्बा लायाखै बे थाखा राननाय खेथ्रआव नोंथाङा दाख्लैनि 3 लाखखौ मोननो हानाय नामा मोनाखै आंनि न'खराव आंनि जायगायावनो सासेबो मोनाखै